दिनै फार्स्ट टाइम आब' फुजिखौ लोगो मोननानै मोजां नांबाय थेंक इउ स' माच नोंनि ब्लगफोरखौ नायो हाबाब नै एक्ट्रिसफोरखौ दासो लोगो मोनदों आगै मनिसा हाय मा खबर मोजां आगै गावरिमा नै सिख्लाफ्रालाय मा बेदर लादों अमाजों माजों अमा नारजि ना नायलाय इमान साफा साहाजार साफा सिख्लाबाबो खिनायाबो नांखायोलै नै आगै दैखौबो लोगो मोनबाय दहाय नुवाखै बबे खनायाव थांखुमानाय नोंलाय बबे खनायाव माबा मा होनोमोनलाय एसेबां गोबाव रायरायो जोङो गोदोनो लोगो माबा रायरायो ओमफ्राय दिनैसो लोगो मोनदों रियेलाव मिथिबायना दहाय सानाव बोथिसे जाखांबाय ओमफ्राय दा नै बोथिसे जानानै थांखाबावनोसै आरो न'आव माने मोनाहैसिगोन नालाय 12ता 1तासोआवसो मोनहैसिगोन जों ओंखाम जानो थाखाय लाइन समायना सिख्लाफोर मादैमोनबो दङ नोंसोर सिख्लाफोराबो उदालगुरिनिनो उदालगुरि मा गामि होनदोंमोन नानिमोना हा आमजुलि आब'मोना मानि तामुलपुर बारा गोजान नङा माथो खाथिनिसो औ गेजेरावनो ना नोंसोरलाय सिख्लाफोरा हा उदालगुरि आं उदालगुरि माजबाद सप्तासेनि जानानै थांगासिनो नै कपन लाबाय कपन लायाबा दासो लोगो मोनदों दहाय सानाव थाब मोनफैयासैना गोरबोआ ब्लग मोनसे आफसुस नां खस्था बे आं बेहा लागोन भिडिअ ब्लग मोनसे आगारखांबाय सफैबाय मानसिफोरा हाबजोब्बाय आर्टिस्टफोरा हाबजोब्बाय माने जोंना इउटुबारफोरना बेनो नालाय कन्टेन्ट क्रियेटर माने बेनोसै आरो जेखिजाया फैनायनि थाव खरसाखौ दिहुनफिननांगोन ना लाब गैया जेनेबा मोसायाबो गोजाव नङा होमबा नायग्रा सिख्लाफोरा लाइन जादों ओंखाम जानो थाखाय न'आव माने ओरै फै Kita ओंखाम उखैबायना लाइन लाइनाव थाहैदो नङाबा लाइनाव थायाबाबो मोनजायो जोंहा लाइनाव थानानै आजाव जानांगौ आरोना हाय आरो जाना अमा नारजि अमा हाय आरो जा नों खैबारफोर जानो आं खनसेल'सो दाजों खननै जागोन आर्टिस्टिक फिल्म एवार्ड सेरेमनि 2024 नि कपन आरोना बेखौ लायाबाथाय मोनजाया आदा अबेनिफ्राय होनदों आदाया जोंना क'क्राझार डिस्ट्रिक्ट बाजै हटेल आदसा बाजै हटेलनिफ्रायसो फैदों आरोना थिगानो ओरैनो खैस'जनसो जाखो ओंखाम जानायाथ' मथा मथि सानाव 1200 दा 1500 जागोन बारायदों एसे होमबाथ' 2700सो थांबाय औ 3000नि खाथियाव ना 3000 खाथियाव थिगानो नैथिं बर'नि जोसा नै ओंखामा जोसा ना दंबावो बानायखानाय दंबावो आरोबाव नैबे जोसा जोंनाथ' दिनै ओंखाम गोरलैमोन नालाय ओंखाम गोरलैखौथ' न'आव जानाय जानाय नंला दिनै बेहायनो बोरायबाबो ओंखाम गोरलै साननानै जानानै थांसै आरोना जानोसै दा न'आवथ' ओंखाम गोरलै मोनजाहैला ओमफ्राय पनिर जलफि बाथोन सालाद दालि जहल अनला नारें माबा माबि दङ सिख्लाफ्रालाय मा बेदर लादों अमाजों माजों अमा नारजि ना मोननै मोनथामथार मादों अबेनि ओमफ्राय सिमला बाजार बाक्सा डिस्ट्रिक्ट ना नों इथिंबो दङ दे जादो नै जोंहा सिमलानि जाखांफुनाय एक्टरा दे
मा ओंख्रि लादों नोंसोरलाय मा बेदर अमा बेदर अमा बेदर होबाय जों नंगौना नङाब्रा अमा मोजां देखायनो बेखौ ओरैबायदि जाबाय जों सिनायगोन बेखौ खेबनै जाबाय जों खेबनै नोंसोरो एकबार सानबानि खादे जुरिमाना नांसिगोन एकबार सानबानिखा सानबानि जाखाबाय जोङो आं खनथाम जाबाय सेक्टरा जों खनथाम एवार्डखौ बेसे मोननांगौमोन दिनै सेक्टरनिखौ टु टाइम डान्स नंगौरा ब्लगारानो ब्लगार नुदों माबायदि मालायनि ओंखाम जानायखौ खेबैबाव ओमफ्राय आखाइ सुवालासिनो फैबावनाय आखाइ सुवालाय जाबाय दे बन्दु जाबाय खिन्थु मेगन सार नामा आइफोनबो देखायलायदोंलै मानसिफोर बाजै हटेलनिसो टेस्टि जादोंना जायाखै आगैमोन गोथाव ना मा ओंख्रिखौ बांसिन टेस्टि मोनदों अनला आदा गोथाव जादोंना जायाखै हिट ना मा जादोंलाय ना जादों ना बेदर ना दे साबैसे फैदों नोंसिनि डिस्ट्रिक्टनिफ्राय 50 जननि बारा पार्सनेल गारि बाजैया फैयाखै ओंखाम गोरलैखौ बेयावनो ओंखाम गोरलै साननानै लादो बोरायबाबो मा मैगं लाखो दालि आलु लाब्रा गांजेमा बाथोन अमा बेदर ना नोंलाय jadi wah मा बेदर ओंखाम गोरलैखौ बेयावनो जाखाबायना नोङो उपायथ' गैया बेयावनो जानाय बायदि मोनखासै नै न'आवथ' सोरांबासो मोनहैसिगोन खोमा बेनोथ' बेयावनो जाखाबाय जादो सोरांखानोसै बोलै ना मा जादों नोंलाय ना अमा ना दिनै ओंखाम गोरलैखौ बेयावनो मोनजाबाय सानदो बिराद मिस खालामदों न'आवथ' जोङो जानो गोसो जादोंब्लाबो मोनजाला माने ओंखाम गोरलै फोरबोनि जोंहा हाबाफारि थायोमोन नाथाय बे प्रग्रामनि थाखाय जोङो बे बोसोरखौ माने मिस खालामबाय उपाय गैया ओंखाम गोरलैखौ मोनजायासै थारमाने गोथाव जादों दा गोथाव जादोंना जायाखै नाम्बार 1 बाजैनि नालाय बे हिसाबै मोजां जादों ना न'आव जानाय बायदिखौ मोनजादों आरो बेथिं दं नै समायना सिख्लाफोर मा जादों नोंहा ना बेदर जाया ना दे आमायालाय आं नोंखौ नायखुमाबाय थाखादों जाबायना जायाखै जाबाय न' माने अनला जाबाय ना नाथाय नारजि आंनि फेभरिट ओंख्रिमोन नालाय नारजिखौ जाखानांबाय आरो दिनैथ' नारजि जानाङामोन थांब्ला थेवबो बर जाबाय नालाय नारजि गारनाया जोंहा नै बड'लेण्ड बास ड्राइभार क'क्राझारनिफ्रायमोन नामा आदाया ना बाक्सा दे लोगो मोननानै मोजां नांबाय दाखालि आं क'क्राझाराव थांबाबो भिडिअ बानायदोंमोन आदाखौ बिराद मोजां ड्राइभ खालामो दे मालाबा आरो थांलायगोन क'क्राझार साननैसो उनाव नैबे ब्र'आ क'क्राझार नोंथांनि लोगो नामा दे हेन्डेलमेन नामा दे हाबाब नै एक्ट्रिसफोरखौ दासो लोगो मोनदों आगै मनिसा हाय मा खबर मोजां आगै गावरिमा नै जाबाय आं दहाय स्टेटास नायनोसै नोंखौ फैदों ना आंखौ ना नों दहाय मेसेज हरखादों आंसो मोजाङै रायलायनो अबे खनायाव थाखुनानै थानायमोन नोंसोरलाय गोजौआव हेलिकप्टारजोंसो फैदों ना नोंसोरो बाजै एक्सखौ लोगो मोनाखै नोङो एक्सखौ लोगो मोनाखै सोर साबेसे खोन्थानो आं नुदोंमोनथ' दहाय सोर नोंनि एक्सखौ मा नाम अबे सासेया बैयो अबे सासेया बैयो साहानिया दिनै फार्स्ट टाइम आब' फुजिखौ लोगो मोननानै मोजां नांबाय ब्लगफोरखौ नायो बिबार माला गथ' दङ जनिस्का 2 इयार्स जासिगोन जोंना नायो आं नोंसिना रानिया देग्लाय 3 इयार्स जासिगोन नामा माने 2 इयार्स 4 मान्थससो जाबाय कमप्लिट जाबाय ओमफ्राय रानिखौ लाबोखायाखैना लाबोदों गुवाहाटियावनो माने दोनबाय बेयावनो गेलेगासिनो बियो न' मोनसे लानानै दोनदों ओमफ्राय मोसानायखौ बिराद मोजां नांबाय आब'निखौ ओरैनो नायबाय थाखायो फिल्मफोरखौबो नायबाय थायो आब'निखौ
ओमफ्राय दिनै मोगथाङाव फार्स्ट टाइम लोगो मोनबाय आरो नोंसोर सापर्ट खालामबानो जायो सापर्ट खालामबाय थाखायो दासो दे होमबा आब' गोजोननाय मोनबाय दहायनिफ्राय नायगासिनो आं माने इसां लेट माने इसां लेट नुस्लाबासिनो आङो मोसानायखौ ओंखाम जाबोनांगौ भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी बयनिखौबो भिडिअ बानायजोबदों भिडिअ आं ओंखाम जाबायबा बयनि नेगासिनो दे आदै बोरै खबरफ्रा मोजां ना हाब नोंनि भिडिअखौ नायबाय थायो आङो औ आइसक्रिम जानो बिना ना होननाया मोजां नांबाय दिनै लोगो मोननानै औ सिगाङाव माने टिभियाव नायबाय थायोमोन ना जोङो बे समावथ' डिससोमोन कम्पेक्ट डिसमोन औ सिडि होनना बुङो दिनै मोगथाङाव लोगो मोननानै मोजां नांबाय आदैखौ ओमफ्राय मा गामिमोन नोंसिना मा जायगामोन आंनाथ' चिरांमोन ना अ दे मोजां नांबाय आदै मोजां दे थेंक इउ बर'नि जाखांफुनाय मुंदांखा एक्टर जा मनज एक्टरखौ लोगो मोनदों बिराद गोजोननाय मोनबाय आं माने माने आङो बिथांजों सेलफि लानो होननानै गोसो गुदुं जानानै दं जावबायसो आंखौ नोङो जावाखैब्रा जावाखै जायो ओमफ्राय दाखालि लाथ'नायखौ होनो गोसो गैला नोङो जावदोसो नाङो खनजों लाथ'नाया नाङो फानसिगोनलै नों सार दाखालि लाथ'नायखौ दाखालि लाथ'नायखौ होनो गोसो गैला माबाखौ बे माबाखौ 120 थाखाखौ 50 हाजार 120 थाखाल' लादों सुदा 50,000 बानायबावबाय लाथ'बावोब्रा बेना आंनिफ्राय फैसा आं होनबाय आङो 10 थाखा हरगोन आरो ना सानसेयाव बे घन्टायाव सानदों खोमा सानसेयाव बोरै 10 थाखा जानांगौ देलाय सुदा 120 थाखायाव 10 थाखा बहुत देरसिन गिदिर मावो 50 जाबायथ' सुदै मुलि आं 25,000 हरदोंमोन ना बोसोरसे बारबाय नोङो फैगोन जोनोमाव लादोलै दाखालि फैसा लाथ'नायखौ होनो गोसो गैला नोङो बावदों जाबा जानानै बावो नायलाय लाबा लानानै दे आं नोंनो हरदों मुले 1 लाखसोखौनो हरसै औ दानो गुगोल पे नङा गुगोल पेखौ हरला आं कार्डखौ लांबानो जाबाय नङा अबाव थांगोन माहा थांगोन आं मिथियो कार्डखौ फैदो नांगौ कार्ड नाङा आंनो केससो नांगौ केस बेखौ नांगौ कार्ड सोलियाथ' गुवाहाटियाव थ'दो ना मबाइल नांगौ अयो